खुलुमबाय लोगोफोर दिनै आं फिन खनसेबाव नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय वेलकाम बेक टु माय यूट्यूब चैनल आंनि सुदुमस्रि ब्लगाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय जाबाय लोगोफोर दिनै सानडे नालाय बेखायनो स्पेशल संना जानोसै जोंनि ट्रेडिशनल खाना आरोना ट्रेडिशनल ओंख्रि सबायजों अमा बेदरजों आरो अमा बेदरजोंहाय मा बिबार होनायखौ बासिक फायखा बिबार ना मा होनोथाय जोङो फायखा बिबार होनो आरोना नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव खिन्थाहरलाय आङो माने मा बिबार होनो बारा बुंनो रोङा आरोना जास्ट जानोल' रोंगौ आरोना नामफोरखौबो बारा मोजां मिन्थिया भिडिअखौ नायलांबाय थादो आरो माबायदि दं लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहर जोंहाथ' बर्थमान मोजाङानो दासान्दि इसोरनि अनाव बयबो मोजाङै दं जानांगौ बिदिब्ला थौदो लोगोफोर नायलांदो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनानै हो बिदिब्ला थौदो बनायहैनोसै आरोना देवबार ना अमा बेदर जानोसै लोगोफोर स्पेशल जानोसै लोगोफोर किलो लाबोदों आरो दायो नायलांबाय थादो भिडिअखौ आङो देखायगोन दिनै अमा बेदरखौ आङो माबायदि सङो दायो आङो बेखौ सुना लानोसै आरो साफायैनो बेनिफ्राय नायलांदो दायो सबायखौ कुकाराव आङो रुना लाग्रोनोसै आरोना ओरैनो खेरायाव संबाबो जायो खिन्थु आङो कुकाराव रुयो आरोना कुकारावनो खारै एसे होनानैहाय रुना लानोसै आरो आङो ओमफ्राय अमा बेदरखौ एवनानैहाय बयबो मिथिखायो खिन्थु थाइगिर मोनबा मोजांसिन आरोना थाइगिर गैया खिन्थु माबा आङो नै अमा बेदरखौ सुना लाबाय आरो दायो थिं फिसालायाबो डिस्टार्ब खालामगासिनो आंजों एकदम स्कुल गैया नालाय देवबाराव गेलेगासिनो आरो एकदम दिनै मा बार ओंखाम संगासिनो दिनै स्कुल गैया न' दिनै मा खालामगोन जों दिनै सानडे दिनै मा खालामगोन जों भावना नायगोन नै भावनायालाय गाबोनसो दा खुलुमबाय खालामलाय बावगासै खुलुमबाय खालामलाय मेव मेव बोरलाय आंनि मेव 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 Give me ice cream. Give me ice cream. Oh, deh ang dukani. Deh nung gilay. Hah? Dia maro ice cream. पैसा दो कितना का है 60 रुपीज है आइसक्रीम और जेम्स 10 रुपीज कितना हो गया 70 गिव मी थैंक यू बाय बाय फिर आना ठीक है आइसक्रीम कैसा है अच्छा है और जेम भी अच्छा है एक जेली दो जेम जेली बियर जेली ले लो कितना का है 20 रुपीज ठीक है थैंक यू बाय बाय फिर आना ठीक है देवबार जे फिसालाजों एकदम गेलेगासिनो ओंखाम संनानैहाय दुखानि आंखौ दुखानि खालामदों आरो कास्टमार जादों आंखौ दुखानि खालामदों क्या चाहिए मा जाखो हाँ मानो नांगौ मबाइल टिभि नायनो थां बाबा आं नोंखौ मरम खालामा जे बेनिखायनो मबाइल होआ ayo ini sana ya angkat papi kalam bahasa mobile hogan murang kalam muzang murang kalam jadi murang kalam aja nih maju papi kalam
ओंख्रि संबाय थानाया भिडिअ खालामनाया गोमालाय फिसालानो दाना मबाइल नांगोन दायो देखायनो हानाय नंला आरोना सबाइ ओंख्रि संनायखौहाय मबाइल नांगौ ओमफ्राय आङो मबाइलखौ होनो गोनां जाबाय आरोना फिसालानो मबाइल मोनाबाथाय आरो दसे गाबो नालाय ओंखायनो उपाय गैया होनो गोनां बायथ' जायो ओमफ्राय दायो आङो नायलांदो लोगोफोर आङो सबाइ ओंख्रिखौ देखायनो हादों आरोना रेसिपि देखायगोन सानदोंमोन आङो ओमफ्राय फिसालाया मबाइलखौ बिना होबाय आरोना उपायबो गैया मबाइल होआबाबो जाया माने ओरैबायदि बेफोर गासैबो जोंनिनो भुल आरोना दाथ' आरो उन्दैनिफ्रायनो आदब जाबाय होआबाबो जाया होननाय बायदि ओमफ्राय मबाइल होबाय दसे बेखौ मा बिबार होनो लोगोफोर जोङो ओरैनो हारसायाव बाहेका फुल होनो जागै गोखा बिबार आरोना जोङो बर'आव मा होनोथाय आङो इमान क्लियारलि मिथिया आरोना जोङो भायखा बिबार होनो आरोना ओमफ्राय बेखौ आङो बेदरजों एवनोसै आरो बेजों ओमफ्राय आङो बेवहाय नायलांदो माबायदि एवो आङो बेखौ सुना लानोसै एसे बेयाव रोसोन हाइजें देना लाबाय आरोना इमान मस्ला होआ आरो नोङो रोसोन हाइजें जाब्रां आरो गरमरिस आंना खेराया गोसोमथार दायो लोगोफोर इगनर खालाम आरोना खेराइखौ खारायखौ ओमफ्राय दायो आङो जिरा आरो तेजपात होबाय आरो पियाज दरसे सबबो हदायथ' एवखायोना थेवबो आङो एसे देखायनोसै आरो बेखौ होना होनोसै आङो थावआवनो गासै मस्लाखौ होजोबो आरोना ओमफ्राय बेदरखौ मोजाङै एवना लानोसै थाव ओंखारजासिम हालदै होबाय आरो संख्रि होखानोसै थावआवनो बिदि होखाबा आङो गोथाव जानाय मोनो आरोना बांसिन संख्रि होबाय एसे बेदरखौ होनोसै मेजेम गोजा आरोना ओमफ्राय मोदोमखौ आङो सबाइ ओंख्रिजों संबाय दसे खोबना होनोसै आंना सबाइ ओंख्रिया गोथावथार जादों आरोना थाइगिर होआखै फान्थाव मैखि होबाय ओमफ्राय निमु सेरना होदों आङो सबाइ ओंख्रियाव नै आंना अमा बेदरा थाव ओंखारहांबाय एसे फिसा फिसा हाना लादों आरोना आङो बेदरखौ बांद्राय गिदिरबा गोथाव मोना नालाय नायलांबाय थादो लोगोफोर आरो बेयाव ओरैनो मस्ला माबा होनोसै आरो फानलु गुन्दै जिरा बेनिफ्राय धनिया पाउडार ओमफ्राय मिट मस्ला एसे माने बेदराव एसे मस्ला होबा गोथाव मोनो आरोना ओरैनोथ' जोंहा मस्ला खम जायो आरोना खिन्थु बेदरफोरावल' होयो आरोना ओरैनो भेज जाबाथाय मस्ला होआ आरोना खालि रसुन आरो हाइजें आरो फानलुल' होयो दसे गोबावनो गोरानै एवना लाग्रोनोसै आङो ओमफ्राय दै होगोन आरोना एसे रुवाबा मोजां नाङा दै होआबा रुबाथाय दै होआबाबो जायो दसे दै होनानै फोमोनना लाग्रोनोसै ओरैनो रुनानै एवबा दै होआबाबो जायो आरोना थाव ओंखारखादों मेजेमखा नालाय दसे दै गुदुं होनोसै एसे बारा होआ आरोना थावानो थेर ओंखारदों नालाय जे थाव ओंखारखादों बेफोरबायदि इमान थाव बेदर जाबा आरो मानसिया खकत जाया मा जानो न' इमान उफाय गैया लुबैनाया खुगानि लुबैनाया गारनो हायाबा दायो आं बिबारखौ होबाय आरोना बारा गोखा जाया आरोना बेदरजों एवबाथाय गोथावसो जायो आरो अनलाजों दाउजों जाबाबो गोथाव मोनो आरोना बे फुलखौहाय आगोल सिख्लायाव जायामोन आङो दा हाबा जानानै दासो रायख' जाबाय आरो
माने गासैखौबो गोथाव मोनो आरोना आंना फिसालाया नै भाजि एवनायखौ नायोमोन दाना बामनानै देखायनांगौ बेखौ एकदम भाजि एवनायखौ मादै बुखारगोन बेखौ दा आं मादै बुखारगोन दे नों हम दे दांसाया दद' एवनायखौ नायोलै दानि दांसाया दद' एवनायखौ टेस्टि दद' न आरो सबाइ ओंख्रिखौ देखायनो हागोन बिदिनो आरोना भाजि एवबाथाय आरो ना बेदर एवबाथाय देखायनांगौ बामनानै एकदम दै लोंगोन बाबा लानांगोन नै जाबाय आंना भाजिया जे गोथाव जाखादों आरो दा सोर गोथाव मोनो लोगोफोर अमा बेदर आरो बेबायदि गोखाजों एवनानै जानो दायो टेस्ट खालामना नायनोसै आङो एसे बारा जाया आरोना एसे जाना नायनि संख्रि नांदोंना नाङा जे गोथाव जाखादों आरो दा लोगोफोरा एकदम नुनानैनो थानो हालिया लुबैनाया खुगायाव खुदै गनाङा दे नायनानै आंनि जानायखौ लुबैना दे लोगोफोर जाना नायनोसै गोथावथार आरोना एकदम गोथाव जाखादो जि लोगोफोर एकदम एवनानै जा दाथ' बारदोना बे फुला थिगसे दायो आङो बारा भिडिअ खालामबाय थाला आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर सबाइ ओंख्रियाबो जि गोथाव जादोंमोन आरोना ओरैनोबो आङो दालिफोरखौ जानो बायो आरोना बांसिन जोंहाथ' खदाय दालि जायो बिदि संबाथाय आरो जि जाखायो आङो एकदम ओमफ्राय माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहर आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनो दाबाव हा बाय बाय